मेसें बोथोरखाय माराम खालायना दं माथो इजियानो गुथार सासेनि। हेल' रायजो राजा नोंथांमोन, दाथ' बेलासि सम जाबाय। बेलासि सम जानायजों लोगोसे जोंनिथ' नेम दङना दखानाव थांनाय, बे रोखोमैनो दा आङो दखानाव थांगासिनो दङ। दखानाव थांनाय नामैनो नोंथांमोननो दा हेंगिं ब्रिज ना मा होनो जों लागोनि बेखौ देखायलांगोन आं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय, अब्लानो नुलांगोन जोंनि गामिनि हेंगिं ब्रिजआ माबायदि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना दंमोन जोङो बेखौहाय माने फिसाब्लाबो RCC बक्स जागोन होननानैहाय, नाथाय दिनैसिम गैया आरो। बै समाव बिनि थाखायबो नांलाय खमलाय जादोंमोन। दा नांलाय खमलाय जानायनि गेजेरजोंबो दा बेखौ जोङो मोनफुंनो हायाखै आरो। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो खनसे फिन देखायफिननो गोसो जादों। नोंथांमोना नायलांबाय थादोल'। बियो जों लागोनि दै, गामिनि नामखौ लाथ'ले आङो। साइडआव नुनो मोनगोन सारुफालि गय बागान, ओमफ्राय बेनो जाबाय जोंनि न'नि लामा, बेयावबो गय बागान। ओरै थांबाय, ओमफ्राय बै बागान नुनाय गोजौ गोजौ दखरसे आंनि जाहैबाय। ओमफ्राय ओरैहाय फंबायनि, ओरैहाय आइमोननि, ओमफ्राय हरैनिया फंबायनिबाव। ओमफ्राय न'आ जाहैबाय बै नुहुरनायानो हनै। गैया गोरिबथार जोंना न'आनो गंसेल'खा लासिंसिं। बेनिखायनो आं लाजिनानै देखाया आंनि न'खौहाय नोंथांमोननोहाय। दायो फैयै फैयै सफैबाय जाहैबाय जों लागोनि हेंगिं ब्रिजआवहाय। दिनै थाबायलांनायनायसै आं माबायदि जाखो जों लागोनि हेंगिं ब्रिजआ। आंनि सिगाङावहाय नोंथांमोना नुसिगोन एबार हेंगिं ब्रिजखौ। मेसें बोथोरखाय माराम खालायना दं माथो इजियानो गुथार सासेनि। दैज्लांनि सिगां सिगां, दै जायनायनि सिगां सिगां बानायनांसिगोन। बेनो जाहैबाय हेंगिं ब्रिजआ। माइ बस्था नारनो हालायबावो नोंसोर। जोंनि बेल'सै आरोखि उसुबिदाया। खुनुरोखोम RCC बक्स फिसा मोनलाबो जागौमोन, 5 फुट 6 फुट गुवारसोनि, होमब्लानो जसेमोन आरो। दा बिनिफ्राय दखान मोनहां मोनहां जाबाय। बर'फोरनिथ' बेलासि सम सफैला जेब्लायबो दखान जाग्रा नेम दंखायो नालाय, माबा माबि नांगौब्लाबो नाङाब्लाबो बेनोसै आरो। थांगासिनो दखानाव। दायो दखान मोनफैबाय आङो फैयै फैयै। दखानाव बिराद सावोनथार, माइ सौगासिनो दंदां थां थां थुं थांनो। बेनिखायनो आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन।